जोंनि इउपिपिएल दोलोआ सेन्ट्रेलि मोनब्रै टीम बानायनानै होदों 10 जन खरि टीम बाहाय ए बि सि डि मोनसे ग्रुपआवहाय 10 जन खरि जोंहा बिटिसि दा बर्तमान जोंनि बिटिआरआवहाय 40टा समष्टि दङ बे 40टा समष्टिनि जोंनि जायनाखि वार्कारफोर लिडार्सफोर दङ बिथांमोनखौ इम्पावार खालामनो थाखाय पार्टी एक्टिभिटिसफोरखौ मारै लांनांगौ नङा होमबा वर्क कालचारा मा जोंनि आइडियलजिया मा बेखौ गुवारै बनायनानै होनानै जाहाथे पाब्लिकफोरनि गेजेराव थांनानै बेखौ फोसावहैनो हायो बेखौ फोरोंनो थाखाय जोंखौ 10 जन खरि मोनसे टीम बानायनानै होदों बे टीमनिनो जों बि टीमावहाय आं एसे कोअर्डिनेटर बाहाय फैदों दिनै चिरां दुवार समष्टियाव प्रथम जाबाय गाबोन देबोरगावआव जागोन बिदिनो फैगौ 5 तारिखनि गेजेराव जोंनि बे प्रग्रामा जोबगोन दा बिनि थाखायनो जों 14 चिराङाव फैदों दा बाहाय 10टा प्राइमारि कमिटि दङ 10टा प्राइमारि कमिटिनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारिजों लानानै जेसेबांनाखि माबाफोर कर्मिफोर दङ बिथांमोना बाहाय जुथुमदों दा बिथांमोनजों जोंहा इन्टारेक्सन प्रग्राम जागोन मोनबा टपिक जोंनो होदों बे टपिकनि सायाव जों बुंगोन बे टपिकखौ बुंखांनायनि उनाव बे टपिकनि सायावनो कुइसन एन्ड आन्सार जागोन बेनो जोंनि प्रग्रामा मोननिसिम खुलुमनाय जासिबाय दिनैहाय जोंनि इउपिपिएल दोलोनिफ्राय जोंहा ए टीम बि टीम सि टीम डि टीम बे मोनब्रै टीमा जोंनि बिटिआरआव थानाय मोन 40टा समष्टियाव बिथांमोना नैबे ब्लक लेभेल ट्रेनिं प्रग्राम बे हाबाफारिखौ बिथांमोना लानो बिथांखि लानाय लेखा दिनैहाय जोंनि 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनि बानजायनायाव आरो चिरां जिल्ला इउपिपिएलनि दैदेननायाव दिनैहाय नैबे ब्लक लेभेल ट्रेनिं प्रग्राम बे हाबाफारिया सोलिगासिनो दङ आरो बे ब्लक लेभेल ट्रेनिं प्रग्रामनि गेजेरजों जे फैबाय थानाय समाव जोंनि इउपिपिएल दोलोखौ गोख्रों मोनसे दोलो खालामनायनि थांखिजों आरो फैबाय थानाय समाव जोंनि एमपि इलेक्सन जे बिटिसि इलेक्सन आरो एमएलए इलेक्सन बे मोनथाम इलेक्सनखौ नोजोर लाखिनानै जोङो जोंनि ब्लक कमिटिनि दैदेनगिरिफोर प्राइमारि कमिटिनि दैदेनगिरिफोर आरो जोंनि बुथ कमिटिनि दैदेनगिरिफोर बिथांमोनखौ मोनसे खामानि मावनायनि जे बिथांखि बे बिथांखिनि सायाव जोंहा दिनैहाय माखासे आयदा लानानै सावरायनायखौ जोङो मोनदों आरो जों आसा खालामदों जे फैबाय थानाय समाव नैबेबायदि हाबाफारिया सोलिलांबाय थायोबा जोंनि खामानि मावग्राफोरनि गोसोआ थुलुंगाखांगोन आरो जोंनि फैबाय थानाय समाव जों जे मोनसे गोहोगोरा दोलो हानजा बे निस्सय जोङो गायसनजागोन आं आसा खालामो जोंनि इउपिपिएल दोलोआ हासार गोनां हानजा आरो बे इउपिपिएल दोलोखौ दैदेनग्रा जे जोंनि गेदेमा प्रमद बर'आ सासे अहिंसानि सासे दैदेनगिरि आरो बिथांनि थांखि आरो नोजोरा दिनैहाय सारा बिटिआरआवनो सारा आसामावनो सारा भारतआवनो सारा बिश्वआवनो सासे मिथिजानाय बेबायदि दैदेनगिरि जों मोननो हादों आसा खालामो बिथांनि दैदेननायनि गेजेरजों जोङो फैबाय थानाय समाव निस्सय जोंनि बे सरकारा जोंनि बे दोलोआ बयजोंबो गनायजानाय मोनसे दोलो जागोन आं बेखौ मिजिं खालामो आरो जोंनि बिटिआर सरकारनिफ्राय दिनैहाय जोंहा गोबां माखासे बिथांखि लानानै दिनै खामानि मावबाय थानायखौ जों नुदों आरो जों आसा खालामो फैबाय थानाय समाव जोंनि दोलोआ मजबुत जागोन सक्तिशालि जागोन आरो बयजोंबो गनायजानाय मोनसे दोलो जागोन आं बेखौ मिजिं खालामो आरो दिनैनि नैबे हाबाफारियाव जोंहा बि टीमनि जानानै जोंहा इनचार्ज हिसाबै जों मोनदों आथिखालनि जोंहा बिटिआर सरकारनि मावफुं सोद्रोमा जोंहा उइलसन हाजदा बिथाङा बे हाबाफारियाव बाहागो लानो हादों आरो जोंनि नैबे बि टीमनिनो जोंहा सासे कअर्डिनेटर अमरजित बसुमतारी बिथाङा आबादारि आफादनि जा बिथाङा गाहाय नेहाथारि बिथांमोनहा बाहागो लादों आरो बे बि टीमनि गेजेरावनो गोबां जोंनि दैदेनगिरि बिथांमोनहा बाहागो लाफैदों आं बिथांमोन गासैनोबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय ब्लक कमिटिनि जानानै आं बिथांमोननो साबायखर जासिगोन आरो नैबे जोंनि ब्लक लेभेल ट्रेनिं प्रग्रामखौ जा बराय बिबुंथि लाखिलांनाय जोंनि बिटिआरनि जोंहा मावफुं सोद्रोमा सार रनजित बसुमतारी आं बिथांनोबो साबायखर जासिगोन ब्लक कमिटि प्राइमारि कमिटि आरो जोंनि बुथ कमिटिनि बेहाय जोंहा 300नि बारा दैदेनगिरिफ्रा बाहागो लादों आं बिथांमोननोबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं रोजा रोजा साबायखर आं जासिगोन।